बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों लिरनानै लाबोनाय माखासे दफाफ्रा नंखायसो गासैखौबो थगायजोब्बाय जोंखौ। एनडिएफबि बिथांमोननि एक्सग्रेसिया फैसा मोननाय बेखौबो थगायनाय हरफिनजोबनांगौसो। लोगोसे रन्जन दैमारि सार आरो जेलाव जोबजानाय माखासे मावथि बिथांमोन सख'नायनि जे खोथा बेबो सुक्तियाव गैया। दा बिनि सोमोन्दै दिनै भिडिअ क्लिप्स होनानै मोजाङै सावरायगोन। नैबे जाय भिडिअ क्लिप्सखौ आं होनो थांगासिनो दं नोंथांमोना बेखौ नुयोबा मेगननिफ्राय मोदै गगोन, दुखु नांगोन, दैदेनगिरिफोरनाव प्रश्न सोंनो थाखाय नोंथांमोना गोसो जागोन। अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो। अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायिनि खोथाखौनो माइन्डआव लिरदों। जोंहा दा कास्टमार फरायना होजोबगोन, बेहा टकस' दं फरायना होजोबबानो जाबाय। बेयाव मा आं सर्टखौ बुंदों। दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय इउपिपिएल सरकारा बेखौ मिथिना मिथिया? मिथियोबा माने मिथियो। बियो नै माबायावनो बै 2024आवनो जादोंमोन नालाय, माबायाव जानुवारिनि 3 तारिख माइन्डआथ' ओंखारजोब्बायना। मिथियोब्ला बिथांमोना मारै बुंनो हानो बेखौलाय? बुंदोंबानोथ' गैलाना। रासिनगान जोब्बाय बिटिआर एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइन्डआव लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय। आंथ' गोबां लिडारफोर दं, आइएस अफिसार एसएस अफिसारफोरजों रायलायबाय, बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय। बेनो फाइनाल, कुनु ड्राफ्ट नङा, बे फाइनाल माइनुटसो बियो। रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा? बुंगोन बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया, नोंसा फिट गैया, तेजपुर इउनिभारसिटियाव थां, माबायाव थां, इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना, हाया होननानै बुंखाजोब्बाय, नङा होमबा? मा दंबावो आरो नै आरो बेयाव एनडिएफबिखौ सख'नांगौ, रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिएफबिफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया। नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव, जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन। एक्स ग्रेसिया बिथांमोननो एसे इनकाम खालामनो थाखाय बेंकनिफ्राय लन होनाय जादोंमोन। लन माने मा? होफिननांगौ। नै लास्टआवनो दंखायो, नै लास्टआव लिरना दं, मिथिबाय? बेयाव लिरनाय दङ। दा कास्टमा बेखौ टक्सआव होजोबगोन। नै लन स्किल एगेन्स्ट फिक्सड डिप'जिट, मिथिबाय? लनसो एनडिएफबिफोरनो दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ, नुवाखै होमबा? बेयावनो लिरनाय दङ, नै बेयावनो होखाबाय। अबानाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो। बेलाय माथो बेयावथ' गैयाना, रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव। एनडिएफबिनि बिन्दो मोनसे बेयाव गैया। लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 तारिख एनडिएफबिखौ सख'नो थाखाय मोनसे रिकुवेस्ट एनआइए कर्टआव हरनाय जागोन, लेटार हरनाय जागोन, मोनसे रिकुवेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 तारिख जुननि 2023 मायथाइनि। बिदो प्रमद बर'नियाव, बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया एनआइएआव लिरना हरनाय लेखाखौ बिदो, नोंसोरो बिदो। आङो गगा मोनगायाखै दाबो, गाइस लासैनो एसे साबसिन जाहांबोबाय। दा बाथ्राथ' नोंथांमोना खोनानो मोनबाय, बिक्रम दैमारि आदाया जा खोथाखौ बुंदों बिनि थाखाय जोबोद दुखुनांथावथाव, मोदै गथावथाव बे खोथाया। जायखौ हास्थायदोंमोन सान्थि सुक्तिनि गेजेरजों साबसिन जाथोंसै होननानै रायजो राजाफ्रा, बेयावनो बांसिन रायजो राजाफ्रा थगायजायोब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो माथो दंबावो, नंगौना नङा रायजो राजाफोर? आरो बिनिफ्राय गोख्रोंसिन आरो सांग्रांसिन जानांगौआ जाहैबाय फैबाय थानाय इयुना, फैबाय थानाय इयुथ्सफ्रा, फैबाय थानाय फिउचार जेनेरेसना जोबोद सांग्रां जानांसिगोन। नङाबा जोंनि गाबथानाय बिथाया दंस' जानो थांगासिनो दङ। दिनै एक्स एनडिएफबि आदामोननो बिथांमोननो थांनानै थानायनि थाखाय सुबिदा हिसाबै फैसाखौ हरदोंब्ला बे बुस्थुआ मानो लन जाखो? लनखौथ' हरफिननांगौ जायो। अब्ला बिथांमोननि थांना थानायनि जे सुबिदा बियो बहा? बिथांमोननि खस्थ' खालामनायजों बियो मोनसे गेलेनायसो जाबाय। रोखा रोखा लिरनानै लाबोनांगौमोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों, सान्थि सुक्तिनि गेजेरजों, जे बिथांमोननो होनाय फैसाखौ सरकारनो हरफिननाङा होननानै लिरनानै लाबोनांगौमोन। नाथाय गेजेर ससेयाव बाहायनानै बिथांमोना हरफिननांगौ होननानै लेखा दा नुनायाव जोबोद दुखु थाबाय जोङो। दा हरफिननांगौब्ला बेखौ मानो होफ्लाखो?
ना जोंनि सुक्तिनि पावारा एसेग्राब खम जाबाय नामा बेखिनि फैसाखौनो होनायाव हरफिननांलायनाय जोंनि गोरों गोराफ्रा मानो एथ' मेगन नुनानैबो नुयै बादि जाखो जे रन्जन दैमारि सार आरो बिथांजों लोगोसे जेलाव थानाय NDP बिथांमोनखौ आदामोनखौ बखनांगौखौ लिरनाय दंना गैया नायस'नै दा नायस'नानैबो नायस'नै बादि जादों। दिनै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो मोनसे स्टिकनि गेजेरजों मावनो हाला होननानै होनबायबा बेखौलाय मा लिडारगिरि मा खोथा बुंनानै मा राजनिति खालामनानै मा लाब सैथोखौ बुं जोंहा रिजनेल पार्टि हिसाबै जुजिलायबाय था खिन्थु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्टिक सम सम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय स्टिक फैबाय थायो नैबेखौ मावनो हाला होननानै दिनैबो आदा बिक्रमा उइथ एभिडेन्स बिथाङा खोन्थाना होबाय मिडियानि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्टिक ओरै मावनो हाला होननानै लिरनाय आरो बेफोरखौ क्लियारै बुंना हो UPPL दोलोनिफ्रायबो क्लियारै बुंना हो BP दोलोनिफ्रायबो क्लियारै बुंना हो जोंहाथ' रिजनेल पलिटिकेल मोनसे रेजिस्टार हिसाबै दंखायो पलिटिकेल पार्टि दा बे गेलेलायबाय थागोन खिन्थु नैबे बुस्थुखौबो रायजो राजाफोरनो खिथालां थगायनानै जेबो लाब गैया खिथालांनानै होलांनायावनो लाबसो दं जे बर्थमान सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं खावलायनो सानदों बे बुस्थुखौ खोन्थाना हो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ ओरै खालामबाय स्टेट गभर्नमेन्टआ ओरै खालामबाय जोंखौ थगायबाय जोंथ' लाबोदोंमोन जोंथ' एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ थगायबाय स्टेट गभर्नमेन्टआ थगायबाय गोबां खेथ्रआव बेफोरखौ डाइरेक्ट बुंना हो रायजो राजाफोरनो मिथिहो मा माखौ थगायदों मा माखौ मावदों बेखौ आं नोंथांमोन दैदेनगिरि बयनावबो आर'ज गाबहरबाय आरो एसेयावनो आं भिडिअखौ फोजोबबाय रायजो राजा आरो गाइस नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ